दिनैनि गोदान मोनसे भिडिअआवहाय बयखौबो फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। तो जायफोरा इन्टारेस्ट थानाय एसे नायलांदोलाय आरोना। तो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावलायबाय समायाब्लाबो। तो बिदिब्ला गोलाव खालामा दिनैनि आपडेट्सखौहाय होलांदिनि आरोना। तो जोङो बयबो नुनो मोनखादों निउस ओंखारबोबाय थानाय जोंहा जितु अरुणोदयनि आपडेट्स दै बियो बिराद इन्टारेस्टिं आरो जायफोरा अरुणोदयनि हिताधिकारी बा जायफोरा मोनबाय थायो बिसेसकरि नैबे भिडिअआ आइजोफोरनि थाखाय आरोना। तो आइजोफोरा 10 तारिख प्रत्येक मासे बेबायदिनो अरुणोदयनि बेबायदि 1250 थाखा बेबायदि मोनो। दा जोङो मोनसे निउस गोसारबाय थानाय नुनो मोनदों। बे निउसआनो जाहैबाय मामाया आवगोलावनो फोसावनानै होलांखादोंमोन। दा बे क्लिप्सखौनो एसे दामगासिनो आरोना। मानो होननानै बुङोब्ला दिना एसे खाथि सौफैगासिनो ना, बिनि थाखायनो बेखौहाय दामगासिनो आरो बे निउसखौहाय। दा फेब्रुवारि दानावहाय मामाया मोनसे बिग सारप्राइज होनो थांगासिनो दङ जाहैदों। दा मा थफ्ला लानानै फैदों मामाया, मा गिफ्ट्स लानानै फैदों दा बेखौ मिथिथ'आ आरोना। समासो खिन्थागोन। दासिमबो माने मोजाङै खखना खालामाखै बेखौहाय। जोङो एसे खोनानोबो मोनदों सोरबा आइजोफोराहाय 5,000 खरि बिदों ना मा। आं एसे क्लिप्सखौ दामनानै होगोन आरो मा होगोन, किन्तु दासिमबो बियो कनफार्म नङा। दा मोनसे मोजां आपडेट, बिग सारप्राइज। तो मामाया मा थफ्ला लानानै फैदों नैबे फेब्रुवारि दानावनो मोनगोन जाहैदों आरो। दा बिटिसि बाखिफ्रा मोनगोन ना मोना आङो बेखौ मिथिथ'आ। जायखिजाया आङो आपडेट्सखौहाय मोननायखाय लानानै फैनाय जादों आरोना। बयबो मोनोब्लाथ' आरो जोबोद मोजांनिनो बाथ्रा। दा मामाया गोबां फोसावगासिनो दङ बेबायदिनो। एबारावहाय जेरैबायदि माने रेशन कार्डआव दालिनिफ्राय लानानै पेकेट ना, बेबायदिनो गोबांथार मोननो हादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय जितु इलेक्सन बेवहाय जुदि मामाया देरहालाङोब्ला थाव गोथांखौबो होगोन जाहैबावदों आरोना। ओरैबायदि दा जोङो बयबो मिथिनो मोनो मामाया जेखौ बुङो बेखौनो मावो। दा नैबे अरुणोदयनि बेलायावहाय तो जितु तफा लानानै फैदों बिग सारप्राइज, तो बेखौहाय मा होगोन बेखौ दासिमबो मिथिथ'आ। रांनि थफ्लासो होगोन ना मासो होगोन दा बेखौ समा खिन्थासिगोन। तो जोङो एसे नेनोसै आरो मोजां मोनसे आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन। तो आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि आरोना। तो बिदिब्ला आङो क्लिप्सखौ दामलांदिनि। ताके मैं महिलाসকলৰ পৰা আইডিয়া লৈ আছো যে টকা দিব লাগে নে আন কিবা উপহাৰ দিব লাগে, মই তাকে সুধি আছো। কিন্তু ফেব্ৰুৱাৰীত আমি অৰুণোদয় পৰিয়ালসকলক আমি এটা ভাল উপহাৰ দিম। ফেব্ৰুৱাৰী মাহত অৰুণোদয় যোনসকলে পাই আছে তেওঁলোককো মই এটা ডাঙৰ প্ৰেজেণ্ট কৰিম, ডাঙৰ উপহাৰ এটা দিম। কি লাগিব আপোনালোকক প্ৰেজেণ্টত? কাৰ আইডিয়া আছে কি লাগিব? 5,000 টকা লাগিব। আচ্ছা, বাইদেৱে কৈছে বোলে 5,000 টকা লাগিব। আৰু কি কথা আছে কওক, আৰু কি পাব লাগিব? আপোনালোকে মোক চিন্তা কৰি ক'ব যে ফেব্ৰুৱাৰী মাহত আমি আপোনালোকক কি দিব লাগে। बिदिब्ला नोंथांमोना बयबो भिडिअ क्लिप्सखौहाय नुनो मोनखाबाय आरो बिनिफ्राय बुजिनो मोनखाबाय ना। तो गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। सम मोनोब्ला आङो बेबायदिनो आपडेट्सफोर होलांबाय थानो सेस्था खालामगोन आरोना। तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।